Finally guys, जोंनि मैखुमा ओंखारबाय देखायनोसै आं दा बानायनायखौ देखायदोंमोन ना आङो नै जि मोजां जाखादो आयौ सायरा खानो जाबाय आरोना दिनै खानोसै दाख्लै थैयाखैमोन दिनैसो माबाबाय नैफोरो ओंखारथ'वाखैलै लोगोफोर मानोबा दाबो ओंखारथ'वाखै नै थुमफाफा जादों आरो नै जि मोजां जाखादो आयौ नै बोरायहां जालायलांबायसो बैसागु दिननि खानो सोलाबलायाखैमोन नैयावनो हायस बेरखादो जों दायो खानो नायदो आरोना इयावबो नै इयावबो आं बानायनाय देखायदोंमोन ना नै फिसा जाबोदो दासो बेखौबो देखायनो र' नैबो नै बेरथ'वाखै थफाफानो नै दासो फिसा बेरजोबदो आरोना थफा दासो बेरसिदो नै सासे हमथानांगौमोन हुगाबोगोन दा खाबाय जोंनिया खिथाखौ लानाय खिथाखौ हमनाय खाबाय दं बानायनाय खादो दासो दिनैसो फार्स्ट खादो सिंनिया फैखाबाय सिङाव बेलेग ओंखारदो इयो सिङाव बेलेग ओंखारदोबा बायफाबो मोजां बोखा ओइलाय सिङाव दं आरो मोनसेयानो फार्स्ट जाखायो प्लास्टिक फिसा जादों खोमा जागोन खोना बेखिनिया जाया र' नैखौ खानांसिगोन नै बोरैबा माबानिया बल मानियानो गिदिर आं दाख्लैनो बारखानायफोर फार्स्ट बानायनायखौ माबा बावगोन ओइ पाइप फिसा दानि दै होदोंमोन आङो दै होनायबा गावनो जाबावगोन नङा दैयानो होगासिनो दै आं होफैनो थायो मोनसे नुवाखै नामा नै बायगिरि बिथांमोना बायनो फैदो नै जोंखौ होमबासो मिथिगोन ना बायनोनो खादो मैगं खादो मैगं बायनो मोनसे खादो फार्स्ट बानायखौ खादो ओइफोर देरबावगोन दे गाबोनालाय गावदे गथां जागोन दा जायाबा खाना सोरबा बायनो जागोन जाया दे नोंसा बेसे नांगौ जानो जानाय नङा खोमा नों मायबा लगायना जा बेदरफोराव लगायना जाबालाय खद जागोन आरो देरलायो या बिलायनो जागोन खोमा र' आरसाबा जादों नै आं बेसे फानोमोन